भिडिअ गासिखौबो फिनखौसो बरायनाय थालायबाय थ' दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना थ' दिनैनि भिडिअआनो जाहैबाय दिनै माने जोङो देवराव फुजायाव थांनाय दा आरोना दिनै जोंना माइरं सारगोन फुजायाव थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो आं दायो नै दुगैखांदों आरोना ओरैनो थ' दायो जों थांसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं मोनहैनायखौ डाइरेक्ट खोन्थिखासिगोन आरोना जेखिनि हायो आं खोन्थिलांबाय थासिगोन थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान हाबदोंबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दायो जों देलायनोसै थांनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना दायो दख'ना गाननोसै आरोना ओरैबादि गारि नाय गाइसमोन नै जों मोनफैबाय आरोना फुजाथिलियाव हाबैनोसै मार मानसि जागोन दिनै माइरं सारगोन नालाय जोंना मार मानसि गाइस गेट मोनबाय नै गेटआ या मार मानसि लोगोफोरा गलखाया दिन्थिनो बिथांमोना मोसागोन गाइस माइरं आजावग्राफोरा ओइ थाबांलालै खाम्फाथियाव देन्जार लाइन जाना थादों आरोना वाव वाव दायो सारसिगोन इयावनो Yoyon दासो दा मोसासोबाय नै मालाय सोरबा मोसासोबाय नै फैयो माइरं सारसिगोन लोगोफोर माइरं मानसिफोरा जमा जाजोब्बाय आरोना नै नोंबा आजावलायदों मालाय ओरैबायदि थुबुर जाबाय आरोना माइरं आजावनो थाखाय आजावदोयो नुबोना आजावनायाव थायो हाबसोना थायबायो सारसिगोन लोगोफोर नै सारबाय गाइस ओइनो सारबाय माइरं सारनायखौनो नुवा सिगाङावबासो मोनगौमोन मालाय गैला जोब्बाय सारखांबाय मार मानसि गाइस माइरं आजावनाया Ini filmnya
फिल्म बेनोथ' संसार हाब्रुबो जानाय लोगोफोर अखाना अबस्था बया अबस्था बया जाजोबदों बेनो हाब्रुबो जा सिन पाप्रे मोले नुवा आङो माबा ब्राइटनेस खमथार खारो एखे मानो थांमोन बायसो आइखे Hi guys, sile. Putla putli deh, memang mai bi lap sap. Kau bayar sile, pusat ni nama. Mana ini tu susah kasih. Dah lalu ah. Baik kalah sih, ini baik ni. Kau beli ber. Kau beli Hotel Omar sih guys. Video. Ini sangat enak. Roh. Mitaban. Nih guys, jansi. Mitaban. Mitaban jangan deh mitaban. Deh berkade. Mitaban guys. Jangan deh ini. Naik sini. Ini deh kemana? Boy kerja ni ngok. Kerja mana? Boy jangan. Ibu nak kerja deh. Aku nak. Boy deh ini. Iya. Sadir nano. Pada sana yang ibu nak. Saben nih guys. Kerja deh aku nak. Saben nih kan? Tamu tu nak apa boleh deh? Dia tak kerja telur ke? Dia punya sana kici. Deh. Zabra. Sale. Ini gede. Enak aku guys. Iku mana ini? Sampai mana pun kerja. Deh sana kici. Mama sini malu satu. Osa kado. Naik dulu deh, enak. Ayo doli kalau bay doi ni kak. Din beje bero guys. Ayo ni kishimar manche. Titar naik dah kayak birat manche deh. Titar umar manche udah tuh kak. Kedang. Tapi kumsin do. Kumsin darah. Apa enggak? Hey guys, kita lagi di mana?
फावखुंग्रि आरोना थियेटार नामा माने दा सिनारि आरोना सिनारि मोसानाय गाइस बिलुना मारसोबा माखथुम जुना लानो लुगैदों आं बिलुनखौ बेनो नै मेथाइ सावग्रा जेलबि सावग्रा नै मिथाइ लानायदो मिथाइ